हेलो लोगोफोर गुड मर्निं नै आं दा ब्रिज गोदानाव दङ एकेबारे आइफवालि ब्रिज गोदानाव दं नायबानो जाबाय बेसेबांबा गोलाव ओरैनो दिनैसो फार्स्ट टाइम लोगोफोर दुवारमुखुलियावबो फैनाय जायाखै दिनै फार्स्ट टाइम गाखोफैबाय आरो नायफैबाय नाय आरो देखायलांबावगोन आं नायलांबाय था लोगोफोर आइफवालियाव दंफैयो आं नै बिराद मोजां डाइरेक्टलि थांनो हाबाय नोंथांमोनाबो सोरबाफोर बेरायफैनो गोसोबा बेरायफैनो हागोन बिन्दास सेल्फि एरि लानो हागोन बेरायफैनो हागोन लोगोफोर आंबो दिनै ओरैनो फैयाखै फैनाया माने पेसेन्जार लाना फैदोंमोन बेवहायनो बेरायथाव दिखार नांदों लोगोफोर दिनै नायलांबाय था लोगोफोर जोबनो रोङा नै दाबो जोबनो रोङा आइफवालि दालां बिराद गोलाव दंबावो नै जोबनो रोङा दाबो नायलांबाय था लोगोफोर साबसिननिख्रुइ हामसिन जालांदों दिनै फार्स्ट टाइम लोगोफोर सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन समायना बेरायफै लोगोफोर नोंसोरबो सोरबाफोर फैफेराखैब्ला क'क्राझारजों फैनानै डाइरेक्ट आमगुरि थांनाय लामा बियो आइफवालि आमगुरि थांबाय आमटेका थांबाय खैला मैला थांबाय बेजोंनो बेरायफैनो हागोन नै आं दा मोनथारसै क'क्राझार मोनफैफिनबाय नै लोगोफोर दिनैनि दिना जोबोर मोजां दिनै बेरायनो एसे सुबिदा मोनदों बेवहायनो आं बेरायफैदों नायलांबाय था लोगोफोर सिगांनि समाव मा रोखोममोन दा मा रोखोम जालांखो सिगांथ' बेजों फैबाय थानायाव बहुद खस्थ'मोन नैबे लामाजोंसो थांनांगौमोन नै गाहायजोंसो बै लामा नै गाहायजोंसो ओंखारनांगौमोन बेला नै नैबे लामा गाहायजों ओंखारनांगौमोन ओरैजायसो थांनांगौमोन ओरैजाय ओमफ्राय दा बेसेबां सुबिदा जाखो नै नायलांबाय था स' लोगोफोर एसेयावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नोंथांमोनाबो बेरायफैनो गोसोबा बेरायफैनो हागोन बाय बाय